गुड मर्निं लोगोफोर हेल' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां होनब्लासो मिथिगोन बेफोर गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालां। नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ जोबजासिम नायलाङा लोगोफोर, बेनिखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। दिनैनि बे गोदान टाइटेलानो जादों खाफालानो मिलायला। बेयो मोनसे बड' शर्ट फिल्म। दासिमहालागै नैबे शर्ट फिल्मखौ फुल नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ लाइक खालामनानै गालां। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों अनिलकार नार्जारी, दैमु ब्रह्म, प्रिति नार्जारी, रंजालि नार्जारी, प्रेक्टिकेल बसुमतारी। लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो डायलगानो जादों प्रेक्टिकेल बसुमतारी। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै बे भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों देफेन बसुमतारी। लोगोफोर नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि रैरुब फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। आरो दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालां। बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिप्सनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिप्सनाव थांनानैबो बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। लोगोफोर नैबे भिडिअखौ लाइक खालामनानै गालांदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ जोंनि गेजेराव थाब लानानै फैबाय थानो हायो। बिथांमोना नैबे भिडिअखौ गावसोरनि इउटुब चेनेलाव गोदानै आपल'ड खालामदों। लोगोफोर बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां, गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे फार्स्ट भिडिअनि गोदान आपडेटआ बेखिनियानोसैमोन। बिदिब्ला फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि सेकेन्ड आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों गुरलुब गुरलुब। बेयो मोनसे बड' कमेडि शर्ट मुभि। दासिमहालागै नैबे बड' शर्ट मुभिखौ नायाखै, अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअ कास्ट महरै दङ सुबर्णा बसुमतारी, मनिषा मुसाहारि, फेमास बसुमतारी, जयन्त दैमारि। लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। दासिमहालागै नैबे भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मुभिखौ नायनानै लाहैनो हागोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों सनास्रि बसुमतारी। लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि कनसेप्ट आरो डायलगानो जादों सुबर्णा बसुमतारी। लोगोफोर नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों SN प्रडाक्सन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' मुभिखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो। बेफोरबायदि गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन मोनबाय थागोन। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो, जेन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जेब्ला आं गोदान आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि। आरो नोंथांमोनाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरदो।